बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा। आं दिनै बिथांनि जे बेबायदि थांखि, बे थांखिखौ लानानै जे दिनै बिथाङा दिनै बेखेवदों, बेवहाय आङो बिथांनि जे हायलोरुंबां डेन्स एकाडेमि होननाय मोनसे गाव बिमुं दोननानै जे हारसिङैनो बिथाङा जे बे थांखिखौ मावफुंनो गोसो मोदोम जिउ होनानै आवगायबोदों, बिनि थाखाय आं बिथांखौ गिबियावनो आं साबायखर बावग्रोयो। बियो मोनसे जोंनि बर' हारिनि जे बर'नि दोरोङारि हारिमु, जाय बर'नि दोरोङारि बे हारिमु बागुरुम्बा मोसानाय, दावस्रि देलाय मोसानाय, बारदै सिख्ला मोसानाय, बिदिनो गुबुन गुबुन बर'नि जे दोरोङारि मोसानाय आयदाफोर दं, बे आयदाफोरखौ लानानै जे बिथाङा मोनसे बेसेन नाङै मोनसे फोरोंनाय मावबादा खालामदों। दा बिथांखौ जोङो बर' हारिमुनि आफादनि जानानै जों गिबियावनो रोजा रोजा साबायखरखौ जासिबाय आरो बिथांनि बे थांखिया जाहाथे जाफुङो आरो बे बेंटल हालामनि जे गुबुन गुबुन आफादाव थानाय जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेनिफ्राय जोंनि बर' समाज आफाद, गावबुरा आफाद, बिथांमोनहाबो जाहाथे माबा मोनसे नङा माबा मोनसे नांगौ समाव हेफाजाब एसे जाहाथे होलायो। आं बिनि थाखाय आं जोंनि बे बेंटल हालामनि जे दैदेनगिरि गिदिरमा बिथांमोनखौबो आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं खावलायहरनाय जाबाय। लाइमोनफोरखौ मा खावलायहरनो सानदों बाहागो लानो? लाइमोनफोरखौथ' जे जोंनि बर' हारियाव जे गोदोनिफ्राय सोलिबोनाय, जे बर' हारिया जेब्लानिफ्राय जोङो जोनोम जाबोजेनदों, बे बर' हारि जोनोम जानायजों लोगोसेनो जोङो जे जोंजों फैफाखानाय जे दोरोङारि जे जोंनि मोनसे हारिमु दङ, बे हारिमुखौ जाहाथे जों बावलाङा, गोदोनिफ्राय जेरै फैदों बेनिफ्राय आरो साबसिनै जाहाथे जोङो गोरायै जोङो लाखिनो हायो। आरो बेखौ लाखिनांगौब्ला, जे जोंनि हारिमुखौ जों लाखिनांगौब्ला, अराय सम जेब्लासिम बर' हारिया थागोन अब्लासिम जों हारिमुखौ लाखिनांगौब्ला बांसिनै दानि लाइमोनफोरनि सायावनो सोनारो। बेनिखायनो लाइमोनफोरखौ जेसे हायो जे जोंनि दोरोङारि बर'नि जे कालचार हारिमु, दा बेखौ जोङो लाइमोनफोरनि सायावनो जोङो आसा खालामो आरो बिथांमोनखौ जोङो सोलोंथाइ होनांगौआ बे जोङो साफ्रोमबो जों बर' रायजो राजाफोरनि जोंनि बिबान आरोखि।